Good morning लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आङो दिनैहाय नै दिनै 28 डिसेम्बर ओमफ्राय आं बिराद एक्साइटेड माने जोंहानि न'आव ना माने बिराद गिदिर गिदिर इउटिउबारफोर फैदों आरोना माने नोंथांमोना बयबो सिनायखायो स' आङो बिथांमोनखौहाय नोंथांमोननो देखायगोन आरोखि ना माने आं बिराद एक्साइटेड आरोखि बिथांमोना जे जोंहानि न'आव फैदों ओमफ्राय आरो हर थालांलायदों आरोखि ना स' आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै फुं बे ब्लगखौ बानायनाय जाबाय स' नोंथांमोना अब्ला आंनि भिडिअखौ नायबाय था जोंनि न'आव सोर फैदों आं नोंथांमोननो देखायनि जोंहानि न'आव सोर आलासि फैदों आं नोंथांमोननो देखायगोन दे अब्ला नोंथांमोना नायलांदो सोर फैदों अब्ला आं देखायनोसै नै आंनि सिस्टारबो दङ जिहेतु जोङो न'आवसो दंफैयो नालाय गामियावसो स' अब्ला आं देखायनोसै दे नोंथांमोना आसरित मोनगोन आरोखि ना जोंनाव सोर फैदों आं बेजों एसे माने सोंनाय फिननायबो जागोन अब्ला नायलांदो नोंथांमोना नै स्टार्ट जाबाय कुइसन सोंनाया हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांदो नोंनि गोसो देलाय आंखौ ओरैबायदि नों कुइसन सोंदो ओमफ्राय बियो बुंथोंसै नों आंखौ माबा सोंदो आं एन्सारखौ होनोसै नों माबा सोंदो बेखौ सोरनिफ्राय सोलोंदो आं हारसिं नायनानै सोलोंबाय थायो आं मोजां मोनो होननाय स्टाइलखौ बिराद मोजां मोनो आङो सोरनि होननाय बेलाय गेमस्रि दैमारि आरो खेबसे खालामबावलाय हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव गोदान भिडिअ बावहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेथ' स्टार्टिं आरो गुबुन आंथ' मिथिया आरो उननिफोरा अब्ला आं दिनैहाय बम्बेआव मानो खारखो आं बम्बेआव बेरायहैनोसै आङो ओंखारबाय आं फ्लाइट गाखोनोसै नोंथांमोन बारा जायासै आंना एसे थाबायनानै खोन्थिदो आङो अब्ला दिनैहाय आङो लावदुमजों थांसै मुम्बाइआवहाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांगोन होननानै आसा आरो मिजिंथिबाय स' अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामखाबाय नोंथांमोना नायलांबाय था चलो सिगां गोसो दङमोन सिख्ला समाव ओमफ्राय दा बारा इन्ट्रेस्ट गैला माने बिदिनो आरो माने गावनि प्रफेसनावनो एसे बिजि जानानै थाबाय आं फिसा दखान सालायो बयबो मिथिखायो बङाइगावआवहाय स' बिदिनो माने बेबायदि एफा इनकामबो गैया गावनि सोलिनो हानायखिनिखौ आं गावनो खालामो सेल्फ डिपेन्डेन्ट वुमेन आङो स' आं मोजां मोनो ओमफ्राय आं नैबे इउटुबखौ सिगाङाव इन्ट्रेस्ट गैयामोन मालायफोरनिखौ नायनानै बिराद एन्टारटेनमेन्ट जायोमोन आरोखि ना आङो मिनियोमोन फुर्ति खालामोमोन ओमफ्राय आंना ड्रिमबो गैयामोन इउटुबाव फैनायनि थाखाय खिन्थु आङो दायो मानोबा बिराद एक्साइटमेन्ट बारा जालांबाय आरो ओमफ्राय आङो नैबे बोसोरनि फेब्रुवारिनिफ्राय आं इउटुबावबो स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ बयखौबो बे फंबाय जेम्सनि चेनेलनि थ्रुयै गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनायखौ दोनो मानोना आंबो एसे गोजौ लेभेलाव थांनो गोसो जाहाथे आंबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ लाबोनानै आंबो एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो जोंनि बर' रायजो राजाफोरा बयबो दस्रा हारिफोर बायदि जुदि जोंखौ सापर्ट खालायोबा बियो मोनसे जिनिउन खामानिसो बेहाय खुनु माबा गैया माने चिटिं बास माबा थगायनाय बेबायदि जेबो नङा बे प्लेटफर्माव बयबो फैनो हायो मानोना बे प्लेटफर्मा बयनिबो थाखाय अपेन बिदि नङा कि सोरबाया फैनो हाया लेखा रोङाबा फैनो हाया बे नङा आं बयखौबो उन्दै देरफुनाय गथ'फोरखौबो आङो फैजानो लुबैयो गावबा गाव टेलेन्टखौ बेयाव देखायनो मोनसे प्लेटफर्म आरोखि ना स' आङो आदा फंबाय जेम्सनि चेनेलनि थ्रुयै आं फंबाय जेम्सनि जेसेखिनि फल'वार्सफोर दङ नोंथांमोनाबो आंखौ एसे सापर्ट खालायोबा बहुद गोजोननाय थागोन आरो आंनि चेनेलनि नामानो जाबाय एनिथिं मनिस वर्ल्ड आंनि नामा एसे गोलाव जादों बाट आङो एनिथिंखौ एड खालायनो गोनां जादों आंहा माने बेबायदि मोनसे मेन टपिक लानानै जे आं मोनसे भिडिअ बानायगोन आं बिदि बानायनो हाया स' आङो जायखिजाया भिडिअ आंनि गोसो आं जिखौ मोजां मोनो आं बेखौनो होनो हानायनि आं बेखौ एड खालामनानै लादों नोंनाव गोबां टेलेन्ट दङ नोंनि बुंनाय स्टाइल रायलायनाय स्टाइल गोबां टेलेन्ट दङ नोंबो बिदि हे गाइस बायदि बानायबा नोंनियाबो जोबोर मोजां जागोन नामा आं हाय गाइस होननायखौ आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं आंनि सिगाङाव दा होनखा नों मोजां मोना बे नोंनि खोथा होनोबाथाय आखिथि होगोन आङो नोंखौबो मोजां मोनो बेखौबो मोजां मोनो आइ सापर्ट टु अल नोंखौबो सापर्ट बेखौबो सापर्ट आं एसे आगोलावबो बुंखादों खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ बावहरनाय थाबावबाय अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर हेलौ
बेफोरबो दङ माने नङा नोंजों दाबो बर' फिल्मनि रावबो एक्ट्रिसा हाया रियेल नोंनि जा लुक्स नोंनि जा स्टाइल जानाय नंला दा नोंनि जा हाइट हानाय नंला जानो हानाय नंला सिगाङाव बिराद इन्ट्रेस्टेडमोन आं खिन्थु माने माखासे जेला देरफुनाय सम थायोना अब्ला माने माखासे बाइन्डिं थायो आरोखि ना न'निफ्राय बाउन्ड थायो बिदि खालामनो मोना बेबायदि मोनसे थायोना जोंथ' आरो माने एकदम ल' क्लास लेभेलाव देरबोनाय मानसि नालाय जोंहा बेबायदि माने सोरबा सापर्ट खालायग्रा मानसिबो गैया उन्दै समावनो जोंना बाबाया एक्सपायार जादों आं जेब्ला क्लास 7मोन हेलाबानो जोंना मेन रुटिनानो गैखाला नालाय जोंखौ सापर्ट खालायग्रायानो गैखालामोन नालाय स' जों एफाराब आवगायलांनो हायासै बाट होमबाबो आंनि जोनोमगिरि बिमानि सायाव आंहा बहुत गोजोननाय दङ बे सिखिनि जे केपाबिलिटिखौ जे खालामनानै होलांदों जोंखौ इंलिश मिडियाम फोरोंनानै स' आं आइखौ बावनो हाया आरो जोंहानि आइया दाबो 1 मान्थानो जायाखै दिनैनि बे लाइमोन सिख्लाफोरखौ मा बुंनो सानो दिनैनि लाइमोन सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जा मावो गोसो गोथारै मावजानो लुबैयो आरो आं माने बेबायदि नङा कि माने खेंख्रा खेंख्रि माबा सर्टकाट बिदि नङा एकदम नोङो जुदि गावनि माने मा होनो बिदिखौहाय गावनि देहाजों गावनि गोसोजों जुदि थार माने फोथायनाय माने मा होनो बेखौ मोजां आखुजों जुदि नों माबा मोनसे एक्सेप्ट खालामनो सानोबा नोङो मावलाङोबा मोनो आरो मेहनत माने खस्थ'खौ खालायोबासो लाइफआव साक्सेस जायो ओमफ्राय मानसिफोरा साननो हागौ सर्टकाट खामायोबा डेभेलप खिन्थु बे सर्टकाट जेरैहेतु खामायोना सिस्टारमोन बा फंबायमोन बेयो दसेनि उनावनो जोबस्रांफिनो थ' बेनिखायनो मेहनतजों खामायनो नोंथांमोना सेस्था खालाम आरो आगैमोना फंबायमोना फंसे बाथ्रा सोंबावनि दिनैनि दिनाव गोबां माने सिख्लाफोराबो माने गोबां माने थाखा फैसानि लबावनो गोबां बायदिसिना बारस्लायोना स्थिर थाया माने सोरनिबा सासेनि फेमिलिखौबो जानानै होयो सोरनिबा न'खर फेमिलि माने दिनै नों हिनजाव मानसि नों मिथिगौ नोंनि हौवाया सोरबा सासे सिख्लाजों लाइन मारिबाय थायोब्ला नोंनाव माबायदि कन्डिसन जानो हायो नंगौना नङा नों बेखौ मिथिगौ नङाबा नों सुइसाइडबो जानो हागौ नङाबा नों बायदिसिना जानो हागोन ना किसु गथ' गथाय थायोब्ला मा गथ' गथायखौ साननानै सुइसाइड जाया गोबाङानो नाथाय दुखु सुखुखौ खस्थ' सहायनानै थानो गोनां जायो माने सिख्लाफोरनि लाइफआ बिराद डेन्जार ना माने गुबुननि भरसायाव थांनानै थाजाया होनजायो ना अब्ला बेफोरबायदि दिनैनि सिख्लाफोरा थाखा फैसानि लबाव सोरखौबा माने मा बुंनो सानो नोंनि लाइफआव बेफोरबायदि नों मा इन्टारभिउ बेफोरबायदिनि सायाव अब्लाबो फंबाया जिहेतु सोंबाय आं एसेखिनि लाइनखौ बुंनो हानोसै माने सोरबा बायदिया मजबुरियाव जायो जानो हागौ आं बेखौ मिथिया बाट आसा खालामो आरोना बेफोरबायदि जानो नाङा आरो बेफोरबायदि जायोबा जोंनि समाजावनो गुबुंले माने मिनिजानाय मुगैजानाया माने खिलियो आरोना जै खिलिबाथाय आरो रोदोमबाथाय बेखौ नोङो माने फबनानैबाबो बा लुखुमोदबाबो बे खारा आरो मोनसे खोथा दागा जेब्ला जायो बे दागा खारनो नागिरा आरोना स' आं बेफोरखौ बारा बुंनो थाङा बाट आंबो बेयाव सापर्ट गैया मोजां मोना जेनेबा बिदि जानो नाङा बा सोरनिबा क्यारेक्टारनि बिखयथ' बुंनो हाया रावबो गावनो खुद जुदि सार्टिफाइड होनो हाखायाबा मालायखौबो बुंनो हाया स' आं बेखौ माने बारा बुंनो थाङा फंबाय आं खालि मोनसेल' आसा खालामो अननानै बयबो गावबा गावनि संसाराव गोसो होनानै संसारखौ जालाङोबा मोजां जायो दुखु सुखुखौ बुजिलायनांगौ आरोना हौवा हिनजावनि गेजेराव दं गैया बेफोरो बिदिनोखासै मालाबा समाव थागोन मालाबा समाव गैया आरो जुदिअ सोरबाया मजबुरियावनो जाबाय लिमिटेसनखौ दोननांगौ आरो माने बिनि बारा बादै थाङोबा गाज्रि आरोखि ना मोजां नङा मेहनत खालामनो नाजानांगौ बेनो मेन गुबुननि भरसायाव बारा थांना थानानै आंनि मेन माबायाबो बेनो आरोना माने मेन पइन्टआबो आंना बेनो सर्टकाट मारिनाङा मेहनत खालाम आंखौ जेनेबा सोरबा सासे मानसिखौ सोरबाया गाज्रिबो मोनो मोजांबो मोनो बे थाखायो दुनियायाव बे थाखायो बेखौ जे बयबो मोजां मोनगोन बे इम्पसिबल किजानि आं बैजों मालाबा समाव माबा एसे गाज्रि बेबहारबो खालामफ्लांदों जानो हागौ आं बावबायबो जानो हागौ स' आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु आङो बयबो मिथिगोन आं बिराद मेहनत खालामनानै आं दिनैसिम दङ आं 2009निफ्रायनो आं पार्लार सालायनानै जायो दिनैसिम आंखौ जुदि सोङोबाबो आंनाव जेबो गैया दे आंनाव बेंक बेलेन्सबो गैया आंनाव जेबो माने हाई माने आङो मा होनो एकदम लाक्जारियास लाइफबो गैया आंहा सिम्पल फेमिलि हाजबेन्ड दं आंनि मादार इन ल' दं ओमफ्राय आंनि गथ'सा सासे दं जों साब्रै आंना फिसाल' दखानाबो आं बेजोंनो सालायनानै जायो आं प्रडाक्टस फानो स्कुटि लायै लायै सान्दुं थाङो आं प्रडाक्ट फानबाय आं गामि गोथौ गोथौआव थाङो आंनाबो लाइफआ खिन्थु बिराद ट्रेजेडि बाट आं देखाया
आं माने सब समाय हेपि थानो गोसो मानोबा नों गावनो दुखु थायोबा गावनि सेहेरा गावनि देहाफ्राबो लस जायो स' बिनि थाखायनो आङो माने गावखौनो मोजां लाखिनो बा आंनि फेमिलिखौ आं गाइड खालामलांनो आंनि मोनसे ड्रिम आरो बेयो आं आसा खालामो आंबो सानसे समाव गारि लानो हागोन आंना बे मोनसे ड्रिम आं दिनैसिम 2009निफ्रायनो जुजिबोगासिनो दङ आं दिनैसिम 4 लानो हायाखै खिन्थु आं बिराद सिमां आरोखि बियो आं बे जाफुंगोन होननानै आङो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालायोबा जाफुंगोनखौ आङो नोंनाव गोबां टेलेन्ट दङ दिनैसिम आं सोरबा माने हिन्जाव मानसि बा सिख्ला मानसि बेफोरबायदि माने आं सोंफेराखैमोन नोंनाव ओरैबायदि टेलेन्टबो दङ आं मैया हरनिफ्रायनो नोंनि टेलेन्टखौ नुदों नोंनि रायलायनाय स्टाइल आंखौ जंखायनाय आंखौ एदावनाय नोंनि टेलेन्ट नोंनि एक्टिंखौ आं नुदों बेनिफ्राय आं गोसो जाबाय आरो बेजों मोनसे भिडिअ बानायगोन बेनिखायनो आं बुङो आंनि गासै माने आंखौ जायफोरा मोजां मोनो बे आंनि आगैसो जागोन बे बिब' जाखाया बिब' मालाबाबो जानो हाया बयखौ सोङोब्ला 89नि आं 89नि आं बिब' समान होमबा 89नि आं गैयालाबा समान होमबाथ' समान समान आं माने 34 35आनो ओरैबायदि सुन्दरि माने आसुरित मोनदों आं बेखौ नुनानै ना बेनि फिजिकेल फिटनेस फंबायनि नोजोराव जानो हागौ माने बे थाखाय आं दहाय एसे आवगोलावबो बुंखादों सोरनिबा थाखाय मोजां सोरनिबा थाखाय गाज्रि सोरनिबा थाखाय बिउटिफुल सोरनिबा थाखाय आगलि आं बेखौ दहायबो बुंखादों हाइटनिफ्राय लानानै बेनि महर सेहेरा गन्थं माने ओरैबायदि सुन्दरि बे एक्ट्रेस जानो गोनां ना दुनियाया माने बबेनि एक्ट्रेस जागोन आं जानो गोसोखाबोमोन सिगाङाव बेखौ एक्ट्रेस खालामनो ट्राइ खालामसिगोन आङो न' डाउट एक्ट्रेस खालामनो आं बेखौ ट्राइ खालामसिगोन जिउनाव मोनसेबाबो एलबाम गानानै थांथो नोंजोंनो गाथोंसै नोंजोंनो मोनसेबाबो गानानै थांगोन बे डाइरेक्ट बुंखाबाय आं बेखौ सानैजोंनो गादो नोंसोरो बेनि हाइट बेनि समायनाखौ नुनानै बेनि बडि फिटनेसखौ नुनानै माने एक्ट्रेस माने खालामब्ला बारा बुङाखै आङो बारा बुङाखै होमबाबो थेंक इउ एफा मोजां कमप्लिमेन्ट मोनबाय आङो थेंक इउ सो माच अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाज्रि मोनना जेबो गाज्रि मोननांगौ जेबो गैया लोगोफोर माबाफोर जुदि गोरोन्थि बुंबायब्ला गावनि साननानैनो निमाहा होआखै मानसिजोंथ' आरो बुंना जाखायो नालाय थेंक इउ गोजोननाय थाबाय सोंनाय फिननाया जोब्बाय दायो नायदो नै मा सोलिगासिनो जोब्बायानो आरोना फट' एकदम बे लालाय बिलाय जागासिनो दं बिथांमोना माने थांसिगोन नालाय स' फट' लालागासिनो दङ ओरैहाय दं आंनि बियानै बिनसेन नार्जारि आंनि आदा देरसिननि फिसाला बेबो भिडिअ नायगासिनो दङ जोङो माने टाइम पास थांसिगोन नालाय बिदाय हरनोसै आरोना हाउ आर इउ फाइन ओमफ्राय दिनै क्लास गैयामोन ना कलेज क्रिसमासनि बन्द' ना माला खुलिगोन निउयारनि उनाव मोजाङै फराय दे फैदो बेनो लास्ट फट' जागोन आरो गैलिया बे आब'आ दासो चान्स मोनदों बयबो खेबगासिनो ओमफ्राय नैबे आंनि आदानि फिसाजो इसारानि नार्जारि आगोल जे खिथादोंमोन जे एसे आगोलाव जे बाबुखौ दिन्थिदोंमोन बेहानि सिस्टार आरोना माने जोंनि आदा देरसिन जे आं होनदोंमोन रुंसारि जानानै थांबाय बिनि फिसाजो आरो आनैया जोंना क्लास 9 मोनबाय मोजाङै फरायदे आनै दे जोंहानि माने सासेल'सो बियो हिन्जाव फिसा गैया जोंनि न'खराव माने हौवाफोर गोजासै ओमफ्राय बे आनै सासेयाल'सै आरो ना स' आनैया मोजां फरायोबा जोंबो मोजां मोनगोन ना जे माबा होननोबा आनैनि चेनेलनि थाखाय आनैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनदो दे Please guys do subscribe my auntie's channel. ओमफ्राय गोदान भिडिअ लाबोनो हागोन आनैया होनदो गोदान भिडिअ लाबोगोन आरो नोंसोर शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोन सापर्ट खालामबासो आनैया जौगागोन होनदो दे नोंथांमोन सापर्ट खालामबासो आनैया जौगागोन स' आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन थेंक इउ आनै सनालक्ष्मि बेनो आंनि आदानि फिसाजोआ क्लास 9 मोनबाय ओमफ्राय आदानि फिसाजो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होननानै रिकुवेस्ट खालामबाय गासैखौबो अब्ला नैबेनो आंना भिडिअआ बेनो लास्ट जाबाय नै अब्ला लास्टावहाय आर'नाइजों बिथांमोनखौ बिदाय होनाय जाबाय बिथांमोना माने जोंनि न'निफ्राय ओंखारलांबाय माने थांफिनसिगोन स' आंनि भिडिअआ बिराद गोलाव जाबाय नोंथांमोना जे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ आं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय अब्ला लोगोफोर
जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। आरोबाव लोगो मोनफिनगोन। Hi guys. दे फंबाय हेन्डसेक भिडिअ लादों होनो। Thank you for coming. फिर मिलेंगे next time.